गिबियावनो दिनैनि मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनैनि गिबि खौराङाव दं उरिष्या रायजोआव फिन खेबसेबाव नक्सलिफोरनि गोहोम नुनो मोन्दों। नक्सलिफोरा गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाफोरखौ उरिष्यानि हाग्राबारियाव दोनखोमाना दोनदोंमोन। पुलिसआ स्रोदै खौरां मोननायनि उनाव सिग्रोमनायनि गेजेरजों बोखांनो हायो गोबां बिबांनि बेरफ्रुग्रा मुवाखौ। बेरफ्रुग्रा मुवाफोरजों लोगोसे इलेक्ट्रनिक आइजें जेरै अकी-टकीखौबो पुलिसआ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो नक्सलिफोरा भारतनि सान्थ्रि हान्जाफोरखौ गाग्लोबबाय थादों, जेराव गोबां सान्थ्रिफोरनि जिउआ खहा जादों। फैगौ 1 एप्रिलखालि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ मिज'रामनि जखायासांआव थानाय आसाम राइफल कमप्लेक्सखौ बेखेवनो आरो आइजलनि लालदिया कालचारेल सेन्टारनि अन्थाइ खाम्फाखौ गायसननो थाखाय सानसेनि हाबाफारि लानानै मिज'रामाव दावबायफैगोन होननानै खौरां मोन्नाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबार एबा 21 मार्चखालि दिल्लीयाव मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगा बिथाङा मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहजों सावरायलायनायनि उनाव बे खौरांखौ गावनि इनस्टाग्राम पस्टनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे अमित शाहखौ साबायखर बावनानै मिज'राम सरकारनि बेयो मोनसे गेदेर मावबिथांखि जायखौ गोबाव समनिफ्रायनो मिज'रामनि रायजो राजाफोरा नेनानै दंमोन। दा बेयो मोगथां महर मोनसिगोन होननानै गिबि मन्थ्रि ज'रामथांगा बिथाङा फोरमायबावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा लाइफस्टाइल फर इनभारमेन्ट मिशन बेखेवदों। थांनाय मंगलबार एबा 21 मार्चखालि आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गेदेर थांखिजों लाइफस्टाइल फर इनभारमेन्ट मिशनखौ बेखेवनानै होदों। बे लाइफस्टाइल फर इनभारमेन्ट मिशननि थांखियानो जाबाय आबहावानि फारसे सांग्रांथि लाखिनानै जिउ खुंनायाव थुलुंगा होनाय। मख'नो गोनांदि बे थांखिनि गेजेरजों आसामाव थानाय गासै जिल्लाफोराव गोबाव समसिम आबहावा संरैखाथिजों सोमोन्दो थानाय गासै मोन 7 आयदाफोर जेरै सेभिं इनार्जि, सेभिं वाटार, रिडिउसिं प्लास्टिक, रिडिउसिं इ-वास्ट, सास्टेनेबल फुड्स, हेल्थि लाइफस्टाइल आरो स्वास्थ्यतानि सायाव हाबाफारि लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायना होदों। फैगौ दाननि 6 आरो 7 एप्रिलाव काजिरङा माहारियारि हाग्रामानि जिब आरो इलिफेन्ट साफारिया बन्द थागोन होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि हाग्रा बिफानआ फैगौ 6 आरो 7 एप्रिलाव साननैनि थाखाय काजिरङा माहारियारि हाग्रामानि गासै रेन्जफोरनि जिब आरो इलिफेन्ट साफारिया दावबायारिफोरनि थाखाय बन्द थागोन होननानै फोसावना होदों। बे थांखिखौ आसाम सरकारनि आबहावा आरो हाग्रा बिफाननि खुंफुंनो लानाय गाछ उत्सव 2023 खौ नोजोर होनानै लानाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि साननैनि हाबाफारि लानानै हादरनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ काजिरङायाव दावबायफैनानै 6 एप्रिलखालि खुंफुंनो लानाय इलिफेन्ट फेस्टिभेलनि हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै मिथिनो मोनबावदों। मैया 21 मार्च एबा मंगलबारखालि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारिजों खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउ.बि.पि.अ. आरो बर' कछारी गाव हायुं खुंथाइ एबा बि.के.डब्लिउ.ए.सि. बि.टि.आर.नि बायजोनि बर'फोरनि गोबां जेंनाजों लोगोसे बि.के.डब्लिउ.ए.सि.नि गामि सोसननाय, बियाब दानाय, बिसायख'थि फाथिनाय आरो बि.के.डब्लिउ.ए.सि.नि रां बावजाखौ बांहोनाय बायदि बायदिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो थामथि बर' गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनायनि दाबि दैखांबोयो आरो 2006 मायथाइनि हाग्रानि मोनथाय आयेननि बायदियै ट्राइबेलफोरनो हानि मोनथाय होनो खावलायो। बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो इउ.बि.पि.अ.नि आफादगिरि मन'रन्जन बसुमतारी, लोगो आफादगिरि ललित चन्द्र ब्रह्म, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, लोगो गाहाय नेहाथारि अबिराम बर', बि.के.डब्लिउ.ए.सि.नि डि.वाइ.सि.एम रमिय' नार्जारी, इ.एम. अनिल बसुमतारी, इ.एम. महिपाल बर' आरो इ.एम. प्रणब बर' बिथांमोनहा बाहागो लायो। 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै बैसोनि हौवासा गथ'खौ मबाइलाव गेम गेलेनायखौ बादा होनायाव मानियैनो गोब्राबै बुनानै जिउ फोजोबो। जाथाया जादों दिनै एबा बुधबाराव आसामनि काछार जिल्लायाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला जरेलटला ओनसोलनि बरकलानि 13 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासा गथ'आ न' खाथियाव मबाइलाव भिडिअ गेम गेलेबाय थानायखौ बादा होनायाव
मानियैनि दीपकनाथ मुंनि सासे मानसिया गथ'खौ बुनायाव गोब्राब जोखोम जायो। बेनि उनाव जाथाय जानाय जायगायाव गथ'नि बिमाया मोनहैयो आरो जोखोम जानाय फिसाज्लाखौ थाबैनो डक्टरनिसिम लानानै थाङो। बेनि उनाव सिचुएशना गोब्राब जानायलाय डक्टरा सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालसिम लांनो बिथोन होयो। बेनि उनाव हस्पिटालसिम मोनहैब्ला डक्टरा गथ'नि जिउखौ गैला होननानै फोरमायना होयो। जिउ गोमानाय हौवासा गथ'नि मुंखौ पान्ना नाथ होननानै मिथिनो मोन्दों। जिउ गोमानाय गथ'नि बिफाया दीपक नाथनि हेंथायै बरकला पुलिस थानायाव फिसाज्लाखौ बुथारनायनि दायाव कमप्लेन होयो। बेनि उनाव पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां, 10थि फेडारेशन काप उसु चेम्पियनशिप 2022-23 आव बर'नि फिसा रंगिला दैमारिया सनानि मेडेल देरहानो हादों। फारसेथिं कुइन अफ द वर्ल्ड 2023 बान्थाखौ आसामनिफ्राय कृषांगि गौरीया मोननो हाना आसाम नाङै गोग्गानाय लाबोनो हादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।